स्पेसियेलि रायजो राजा नोंथांमोन मानोना शिबसागर आरो तिनिसुकिया बे जायगायानो जादों आहमफोरनि एकदम हिस्ट'रिकेल एकदम गोजाम मुगानि बेयाव माखासे जारिमिन दं रायजो राजा नोंथांमोन जेराव दङ रंघर तलातल घर कारेंघर गोबां माने बेबादि हिस्ट'रिकेल माखासे नेरसोनफोर दं बेयाव माने थ' नोंथांमोना खोनाबाय मानोना बे जायगाखौ जिथुनाखि तिनिसुकिया आरो शिबसागर बे जायगाखौ माने धुबुरी बानायगोन रायजो राजा नोंथांमोन बिनि ओंथियानो जादों धुबुरी होननानै बुङोब्ला जोङो धुबुरीया दिनैनि समाव 85% माने 85%आनो मुस्लिम आरो 15%सोल' बेयाव हिन्दु दंसै आरो बे 15% हिन्दुफोरा दिनै बे मुस्लिमफोरनि अयथासाराव बिसोरनि माखासे गाज्रि बेबहाराव बे धुबुरीखौ नागार माने गुबुन जायगायाव खारबोगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन दिनै बे बाथ्राखौ बुंदों मोनसे कंग्रेसनि जयनिं मोनसे प्रग्राम दंमोन बे जयनिं प्रग्रामाव जाय रेजाउल करिम सरकार जाय बिथाङा अल आसाम मुस्लिम माइनरिटि स्टुडेन्ट इउनियननि जायखौ जोङो आमसु होननानै बुंदों अल आसाम मुस्लिम माइनरिटि स्टुडेन्टनि बिथाङा सासे बारग' आफादगिरिमोन आरो बिथाङा कंग्रेसाव जयेन जादोंमोन आरो बे जयनिं प्रग्रामाव बिथाङा बिबुंथि लाखिदोंमोन बिथाङा स्पिच होदोंमोन तिनिसुकिया आरो शिबसागर बे जायगाखौ समान धुबुरी बायदि खालामगोन माने थ' बे स्पिचखौ लाखिदोंमोन जायनि जाहोनाव दिनै बे जेथुनाखि सेन्टेन्स बे वार्डखौ स्पेसियेलि तिनिसुकिया आरो शिबसागरनि सादारन रायजो राजा आरो संगठना आफादफोरा फरायसा आफादफोरा स्टुडेन्ट इउनियन्स माखासे आफादफोरा सहायनो हायाखै माने जायनि जाहोनाव जेराउल कारिम सरकारनि मुसुखा प्रतिनिधि खालामदों सावदों प्रतिक्रिया खालामदों रायजो राजा नोंथांमोन दा बेखौनो बिराद गिदों माने बेखौनो ओरैबायदि गिदों दिनै आसामाव बे मोनसे बाथ्रायानो दिनै आसामाव सोरगिदिं साग्लोबगासिनो दं माने जेराव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो दिनै अबैध बांलादेशिफोरखौ दिनै एभेक्सन खालामगासिनो दं होखारगासिनो दं दिनै बेबायदि अबस्थायाव दिनै जुदि सोरबा फैनानै बेबायदि जुदि देहायाव नांनाय रायजो राजानि गोसोआव नांनाय मोनसे गिनाय बाथ्रा समखिनाय बाथ्रा सिगिनाय बाथ्रा जुदि बुंफैयोब्ला रावबो सहायनो हानाय नङा होमबा थिग दा बेनिखायनो दा आसामनि जेसेबां माने पलिटिकेल इन्टेलेक्सुयेल गोरों गोराफ्रा बिउर' जेसेबां दं माने प्रतिक्रिया खालामदों माने सोंखारिदों माने मोजां जायाखै होननानै थ' बे बाथ्राखौ दिखांनानै लानो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फोरमायदों खावलायदों मानोना दा गोरोन्थि जादों जेराव नोंथांमोना नुनो मोनबाय जेराउल करिम सरकार बिथाङाबो गावनि गोरोन्थिखौ स्वीकार जाबाय मानिनानै लाबाय आरो निमाहा बिबाय आरो इभेन गौरब गगৈ जाय प्रेसिडेन्ट अफ कंग्रेसनि बिथाङाबो बिथांनि जानानै निमाहा बिनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बिथांनिसिम खावलायदों जाहाथे इयुनाव माब्लाबाबो माने बेबायदि जाहाथे स्पिच लाखिया बिबुंथि लाखिनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो बे बाथ्राखौ बिथांखौ खावलायदों थ' आसामनि जिथुनाखि सिचुवेसन जिथुनाखि इलेक्सनाबो खाथि सफैगासिनो दं नङा होमबा दा गोबां बेबायदिनो जाथाया आसामाव जागासिनो दं सोलिगासिनो दं थ' नोंथांमोना
दिनैनि टपिकखौ दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'बाय। जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांनिसिम फिन खनसे साबायखर बावनाय थाबाय, जासिबाय। गोजोन्थों।